लोगोफोर आं नोंथांमोननो आपडेट लाना फैदों आरोना। बे आपडेटआनो जाहैदों जोंनि ससियेल मिडिया ना, बेयावथ' नोंथांमोना बहुद नुनो मोनो आरोना लोगोफोर। दिनै मोननै अपसन आरोना, दिनै दावहा मोनसे आरोना, देशजों देश दावहा, आरो मोनसे मा जोंनि हिन्जाव लाना खारनाय ना, सोरबा सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय, सोरबा सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय आरोना। सोरबा बोराया ना सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय, आरो सोरबा बिदिनो मा लाना खारलायनाय आरोना। बे मोननै अपसना मा जोंनि ससियेल मिडियायाव बहुद गोसारनानै दङ आरोना, आरो दा जाबाय थादों आरोना लोगोफोर। मा बुंबावनो आरोना, बेसेबांनो बुङो बेसेबांनो बारासो खालामलांबाय थायो आरोना लोगोफोर। स' बेखौनो मा होनो ना लोगोफोर, नोंथांमोनाथ' मोनथिखागोनखौ। बिनि मोनसे आयेन बेब'स्था लानाया जोंनि थाखाय गोनां आरोना। बिदि इयुनाव बिदि दाजाथों आरोना लोगोफोर, बेखौनो खावलायदों जोंनि रायजो राजाफोरखौ। मा बुंबावनो आरोना, आरो मोनथिदों आरो जोंनि मा देशजों देश दावहा बिदिनो मोनब्रै स्टेट माबा थांबाय आरोना, मोनब्रै दावहा जालांगासिनो आरोना, मोनब्रै। बिनि उनाव मा जालांबावगोन आरोना लोगोफोर, बिनि उनाव नोंथांमोनाथ' मोनथिखागौ आरोना, जोबनायनि लामाया सफैगासिनो आरोना लोगोफोर। मोजाङै थादो आरोना लोगोफोर, एसेनोसै।